हेल' लोगोफोर, दिनै 24 नभेम्बर आरो बे 24 नभेम्बरनि फुंनि समाव नोंथांमोननो माखासे गोनां रादाबफोर होनो नागिरदों आरो बेजों लोगोसे बाहाय कारेन्ट एफेयार्स मोनगोन आरो कारेन्ट एफेयार्सखौ PDF फाइल मोनगोन। डिसक्रिपसनाव लिंक दं, बेजों थांनानै डाउनलड खालामनो हानायनि सुबिदा मोनगोन। दा फैदो फारि फारि फार्स्टआव खौरांफोरा मा दं नायनायनि सिगां नोंथांमोना मिथिगोन जे खौरांफोरनि गासैखौबो नोंथांमोना नायफामनो हानाय जागोन। जुदि नोंथांमोना गोसो जायो अब्ला बेफोरखौ डिसक्रिपसनाव हाबबा मोनगोन, लिंक दंजोबो। दा फैदो फारि फारि फार्स्टआव दङ हारिमु आरो सावथुन बिथिङाव BTC सरकारा गोबां जाख्ल'नाय खालामदों होनदों आरो बेखौ थांनाय 17 बोसोराव बिथांमोना बर' सावथुननि थाखाय हल बानायनानैबो होनो हायाखिसै होनदों। नांगौ बादि हारिमुनि खामानि मावनो हायाखिसै। दा बे बाथ्राखौ खौरांगिरि मेलाव बुंथिनानै होदों दुलाराय बर' हारिमु आफादनि नेहाथारि बिथांमोनहा। दा बेनिफ्राय नुगोन नाम्बार 2 हिसाबै बाहाय दङ जे BTR आरो BTC गोरोबथा, बे मोननैखौ रुजुनानै सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर आरो देंखोगिरि उदां बलब बिथाङा बुंदों जे BTR गोरोबथाया BTC गोरोबथानिफ्राय 100 गुननिबो बांसिन मोजां। दा बेनिखायनो BPFनि दैदेनगिरि बिथांमोनहा बेखौ गनायनानै लानो हायाखै होनदों आरो बिथांमोना लाजिदों, बेखौ बुंदों उदां बलब बिथाङा। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 3 हिसाबै बाहाय दङ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांखौ बुथारनो हुमखि होदोंमोन दिल्ली पुलिसनि PRC निसिम फननि गेजेरजों आरो हुमखि होग्रा सुबुंखौ नितिन होननानै सिनायथिदों आरो बेखौ दा पुलिसा हमबायबो। हमजानानै बिथाङा जौ फेनानैसो बुंदों होननानैबो बुंथिदों। अब्लाबो नाथाय पुलिसा आवथायाव लाबाय होनना खौराङाव फोरमायनानै होनाय जादों। दा गोबां समावबो दासिमबो जोंनि मानसिफोरा डिजिटेल एबा जोंनि जानाखि गोदान मुगा, दा बेजों खारफानो हायाखै, गावखौनो गोदोनि बादि दङ सानो। दा बेखायनो जोंनाव बेफोरबायदि जाथाया जाबाय थायो। बेथ' बाहेरानि, जोंनि बर'नि बेलायावबो बिदि जायो, हुमखि होनाय, सोरखौबा हुमखि होनाय। दा बेयो जोंनाव दा सोलिला, नाथाय बेखौबो जों दासिमबो बाहायबाय थानाय नुनो मोननाय जादों आरो। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 4 हिसाबै जे BJPनि गाहाय दैदेनगिरि बिथांमोनहा आंनो मा बिबान होयो बेखौ आं लागोन, आं दा मा मावगोन आं बेखौ बुंनो हाया। मानोना BJPआ BPFनि बादि हाग्रामानि बिथोनखौनो लानो नांनाय बादि नङा, बेयो मोनसे सिस्टेम दङ। दा बे बाथ्राखौ खौरांगिरिफोरजों बिबुंथिदों बिस्वजित दैमारि बिथाङा। बिथाङा BJPआव थांनायनि उनावहाय बिथाङा मा बिबान लागोन बेखौ दासिमबो थिरांथा जायाखै होनदों बिथाङा। जाहाथे बिथांमोना गावसिनि हान्जानि BJP दोलोनि गोजौ थाखोनि दैदेनगिरि बिथांमोना मा बिबान होगोन बेखौनो बिथाङा आजावनानै लागोन होनदों उननि समफोराव। दा बेनिफ्राय नुगोन नाम्बार 5आव साख्रिनि रादाब। दा साख्रिनि रादाबनि बेलायाव दङ ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनि आसामावनो बेहाय 26 MVI माने मटर भेहिकेल इन्सपेक्टर नांगौ। दा बिनि एप्लाइ खालामनाय डेटआ 9 डिसेम्बराव लास्ट डेट। बेनिफ्राय ST प्लेनाव बाहाय 4नि पस्ट दङ। बेनिफ्राय ST प्लेन हिसाबै 18निफ्राय 43 इयार्सनि आन्दाराव हागोन। बेनिफ्राय HS पास, हायार सेकेन्डारि पासजों लोगोसे बाहाय नांगोन। क्वालिफिकेसना 3 इयार्स डिप्ल'मा अट'मबाइल एबा मेकानिकेल इन्जिनियारिं नङाबा BE एबा BTech इन्जिनियारिं नांगोन होनदों। दा बे एप्लिकेसन फिसआ ST हिसाबै 185.40 रुपिस गोग्लैगोन। दा बेखिनि, दा बेयो अनलाइन एप्लाइ जागोन। बेनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनाय जादों नोंथांमोननि थाखाय। दा बेनिफ्राय नुगोन कारेन्ट एफेयार्स हिसाबै कारेन्ट एफेयार्स बाहाय नोंथांमोना नुगोन गासै 15था आरो बेयाव कुइसन टु एन्सार मोननाय जागोन। एन्सारफोरखौ नोंथांमोननो राइट टिक मार्क अपसनाव होनाय जादों। नोंथांमोना जेरै नुदों बाहाय, जेरै कुइसन नाम्बार 1आव which Indian show has won the best drama series award at the 48 International Emmy Award 2020। दा बेनि बेलायाव दिल्ली क्राइमआ मोननो हानाय जादों। दा बेबादिनो गोबां उननि कुइसनफोराबो बे टाइपनिनो जागोन, जेरै टिक मार्क होदों, जे जायगायाव जायफोर एग्जामाव फैयो बेबायदि मोनसे फर्मेट कुइसन बानायना होनाय जादों। आरो बेखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै लागोन गावबा गावनो। आरो एन्सारा टिक मार्क होनाय जिहेतु इजिलि नायनो हानाय जागोन। बेखौ डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन। दा फारि फारियै बेयो गासै 15था दङ। बेयो 26 नभेम्बरनि कालेक्सन आरो 27 एबा दिनैनि कालेक्सनखौ नोंथांमोना गाबोन मोनगोन। दा बेखिनि दिनैनि थाखाय एसेनोसै, गोजोन्थों।